नै संनोसैलाय लोगोफोरा नै दाउ बयलार थाइनासि फिथाइ बेयो नोंथांमोनहा मा बुङो खोन्थाहर कमेन्टआव। नै पटल बायदि लोगोफोर बेखौ थाइसे फिथाइखौ सैब्रै खालामबाय आरो आङो थाइनासि। नोंथांमोनहा मा होनो बे फिथाइखौ? नै पटल बायदि ना लोगोफोर नुदोंना? नै पटल बायदि बेगरा गोरलै गोरलैसो नै बयलार पियाज आरो बानलु हानानै लाबाय आङो। नायलांबाय था लोगोफोर आं माबायदि सङो थाइनासिजों दाउ बयलार। नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै? खिन्थु जोंहा जायो दे गोसोमबा। पियाजजों बानलुजोंथ' एसे एवग्रोबाय आङो। खैबोर दे बे फिथाइया जानो गोथाव एसे गोखैदब आरो अमाजोंबो जाजायो। अमाजोंबो जायो जोंहा माब्लाबा माब्लाबा अमाजोंबो जायो आरो। नायलां लोगोफोरा माबायदि सङो। दाउखौ मोजां एवनानै लाग्रोबाय आं नै दाउखौ मोजां एवबाय बिनि उनावहाय आङो थाइनासिखौ होसनसै आरो। थाइनासिजों मोजां एवनानै लाग्रोबावनांसिगौ बेखौ। नोंथांमोना माबायदि एवो आंथ' मिथिला, खिन्थु आंनि संनाय सिस्टेमा थाइनासि आरो बयलारजों संनाय सिस्टेमा बिदि आरो। बेखौहाय मोजां एवनानै आराम बे मैगं माने थाइनासि फिथाइखौ फोमोननानै लानोसै आरो एवनायजोंनो। दायो आङो दै होनोसै, मोजां एवनानै लाबाय आङो। दै होबाय, खोबनानै दोनसै दायो दसे। सामब्राम गुफुर हरबाय नै एसेल', बारा होआ आङो सामब्राम गुफुरखौ। फाइनालि आंना ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर। माबायदि नुखो नोंथांमोना खोन्थाहर नै। गोथाव साइस नुबायना? मोनबायानो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै। मोनबाय, नोंथांमोनहा माबायदि सङो? खिन्थु आं बिदि सङो, खोन्थाहर लोगोफोर। खैबोर गोथावानो जादों। बाय बाय। दिनैनि मोनाबिलिनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर। गुड नाइट।